खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि आलायारन वेब चेनेलाव बरायबाय। थुलुंगा बर'नि दोंसे खन्थाइ फैजों खोनासंदिनि। खन्थाइनि मुङा जादों देग्लायनि बोसोराव नोंनि थिनानै दोननाय गोजा गाबनि आर'नाइ फालिखौ आं गोदोनायाव आलायहैजानो मोननाय नंला सना। नोंनि आखाइजों संनाय दाखा थाइथामनि खुरैसे माइब्रानि जौखौ आं मोनलोंहैगोना फैमालखासै सना। गोदान बोसोर बैसागु दाननि 1 खालाराव लोगो हमनायनि रादायाबो फैलेखासै सना। कम्पानि बिगोमा सरकारनि बिथोन कर'नानि गोहोम नों मिथिखासै सना। नों बुंहरनाय रावखौ आंबो बुजिदों सना। नाथाय आं मालाय माथो खालामबावनो। थुलुंगाया देग्लाय आलायस्रिखौ लायगोनखौ आंबो खोनादों। सिमांहालाय आंहाबो दंमोन। नाथाय बोथोरानो गासैखौबो जानानै गारबाय। नों गोसोखौ लोरबां दा खालाम सना। देग्लाय नङा फैगौ बोसोरावथ' मोनगोन